बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनांथार खौरां लानानै सावरायनो नागिरदों। दा बाहाय नुनो मोननाय जादों नोंथांमोना बायजोनिफ्राय श्रमिक एक्सप्रेसजों फैनाय सुबुंफोरा ट्रेननिफ्राय सेन बोनानै खारखोमादों होनदों, इमारजेन्सि सेनखौ बोनानै। दा बेयाव नोंथांमोना बेखौ नुनानै गोबाङानो साननो हागौ जे दासो आपडेट खालामदों, गोबांनिफ्राय नुखांखाबाय बे खौरांखौ। नाथाय बे खौरांखौ नोंथांमोननि थाखाय आं खौरां होनो लानाय जायाखै, नोंथांमोननि सिगाङाव बुंखादों, गोजौआवनो दंखायो सावरायनाय। दा बे जाथायखौ लानानैनो नोंथांमोननि सिगाङाव माखासे बाथ्रा गोनां खोथाफोर सावरायनोसो लानाय जादों। दा बेनि थाखायनो नोंथांमोना बेखौ निउस साननो नाङा। दा बेवहाय नुनाय जादों, दा जाथाया मामोन नोंथांमोननि सिगाङाव आं खेबसे खिन्थानानै होग्रोनि, जायफोरा गोदानै फैदों नोंथांमोना मिथियाखै जानो हागौ। दा बाहाय नुनो मोननाय जादों बे जाथाया जोंनि दानि जानाखि लकडाउन, बे लकडाउननि सायाव बायजोआव थाहैनाय सुबुंफोरखौ गुबुन गुबुन रायजोनि सरकारफोरा गावबा गावनि रायजोआव फैफिननांगौनि थाखाय जेंना जानायलाय दा बेयावहाय श्रमिक एक्सप्रेस होदों सरकारनिफ्राय। दा बे श्रमिक एक्सप्रेसजों जायफोरा फैदों बायजोआव थाहैनायफोर सुबुंफोर, दा बिनिफ्राय फैयै फैनानै गावबा गावनि जायफोर ओनसोलफोराव सफैदों, दा बेयो सफैनाय ओनसोलफोरावहाय माखासे सुबुंफोरा ट्रेननि इमारजेन्सि ट्रेन बोनानै बाहाय ओंखारनायनि खोथा ओंखारदों। दा नैबे नोंथांमोन जानाखि दिन्थिनाय जाथाय, बे जाथाया जादों थांनाय सनिबारखालि निउ जलफाइगुरि आरो आलिपुरदुवारनि गेजेरावहाय गेजेर ससेयावनो माखासे दावबायारिफोरा, बायजोनिफ्राय फैबाय थानाय दावबायारिफोरा, दा बेयावहाय ट्रेननि इमारजेन्सि बेलखौ बोनानै ससेयावनो बाज्रोमनानै खारलांदों होनदों। दा बाहाय नोंथांमोननि थाखाय सावगारि दिन्थिनाय जादों। भिडिअखौ डिटेल्स नोंथांमोना निउस नायनो लुबैदोंबा सिङाव हाबनानै नायनो हानाय जागोन डिसक्रिपसननि गेजेरजों। दा बे खोथाया नोंथांमोननि थाखाय बेमोन। दा बेयावहाय नाथाय नोंथांमोनाव सोंथि जादों जानो हागौ, बेयाव खारलांनाय सुबुंफोरा सोर सोर, बबेनि आरो मा हारिफोरनि। दा बेनि सोमोन्दै नोंथांमोननो बाहाय फोरमायनो हानाय जायाखिसै, मानो होनबा खौरांबो मोननाय जायाखै। दा बाहाय सोर सोरमोन, बबेनि आरो मा हारिनि सुबुंफोरमोन। दा जेखि जाया मानो बेनि सायावनो सावरायनो गोनाङा दङ। दा नोंथांमोनाबो सिन्था खालामनांगौ दङ बेखौ लानानै। दा बे जाथायाव नोंथांमोना मोनसेल' नुसनदों, नाथाय बेबायदि नुसनै गोबां हाजार बा गोबां जायगायाव बेबायदि जाबायबो जानो हागौ, बा ओंखारखांनायनि गेजेरजोंबो सरकारनि आखायाव गोग्लैफ्राङै गोबां सुबुंफोर थानो हागौ। दा बेनि थाखाय जोङो सांग्रांथि जानांगौ। दा बेनि थाखायनो बाहाय सावरायनांगौआ गोनां दङ होननानै बुंनो सानदों आङो। दा बाहाय नुनाय जादों नोंथांमोनहा जोबोद गेदेर, बेयो मोनसे जोबोद गेदेर क्राइमाव गोलैदों आरो जोबोर गिथावना आरो सोंखारि जाथाव जाथारदों। दा नोंथांमोना बेखौ नुगासिनोखा। दा फार्स्टआव नुनो मोननाय जागोन बिथाङा जोबोद गिदिर दायनिगिरि। जायफोर बिथांमोना खारदों बियो जोबोद दायनिगिरि, मानो होनबा सोरखारनिफ्राय फोसावजाखानाय जायनाखि दानि मुलुगनांखा कर'ना भाइरासनि जायनाखि थासारि, दा बे थासारियाव जेनाखि दासिम भेक्सिन गैया बिनि सायाव, आरो बेखौ नायफिननायनि जायनाखि जायफोरा रावहाबो पार्टिकुलार नलेज गैया, दा बिनि थाखायनो बेखौ सरकारनि आखायाव फाहामनाय जायो दासिमबो। दा बेखौनो नुनानै जायफोरहा गावबा गावनियाव देहायाव गैया साननानै जायफ्रा खारखोमादों, हथात दङ साननानैबाबो मिथिदोंबाबो जायफ्रा खारखोमादों, बिथांमोना जोबोद गिदिर दायनिगिरि। आरो दायनिगिरिया हमजागोन, बियो 100% सियर। दा बेयावहाय नुनो मोननाय जादों जायफोर खारलांदों बिथांमोननि देहायाव जायफ्रा कभिड-19 गैया, बिथांमोनहा गैया एबा जाथाराखैबा बियो थिगैनो दं। नाथाय बिथांमोननि गेजेरावनो जायफोरनियाव दङ, जायफोरनियाव नुजाबाय, दा बिथांमोनाव जायफोरनाव नुजाहैगोन, दा बेयो खैफोद गोनां जाहैगोन। मानो होनब्ला बिथांमोना थांनाय लोगो लोगो थांनानै जुदि न'आव जाहैयोबा बिथांमोनहा गावबा गाव ट्रिटमेन्ट लानो गोनां जाखागोन, आरो जेब्लाना ट्रिटमेन्ट लानो गोनां जागोन, दा बेयावहाय इनकुवेरि खालामबानो बियो लास्टआव ओंखारहैनाय जाखागोन। दा बिनि थाखायनो हमजाखागोन। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोनहा बेबायदि गोजानाव थाहैनाय सुबुंफोर दङ, आंनि जायफोर भिउवार्सफोर, बिथांमोनहा जायफोरा फैगोन बा फैगासिनो दङ, बिथांमोनहा बेबायदि गोरोन्थि खालामनो नाङा। गोरोन्थि खालामोबा बे दायनिगिरिया जोबोद गिदिर दायनिगिरि जागोन, आरो बेनि सायाव जायफोर हमजागोन सरकारा जा एक्सन लागोन बिनि सायावसो जागोन बियो। दा बेखौ बुंनो हाया। दा बिनि थाखाय खावलायहरनाय जादों। आरो जायफोर बिथांमोनहा खारनानै थांबाय, बिथांमोनहा जुदि गावबा गावखौनो गथायनानै लायाबाथ' बियो जोबोद गिदिर क्राइमाव दङ। दा बेनिफ्राय नाम्बार 2आव जागोन बिथांमोननि खैफोद। बिथांमोननि खैफोदा नाम्बार 1आव थांखांबाय, नाम्बार 2आव मा खैफोद जानो हागौ? गावनि न'खरनि आरो खैफोद। गावनाव जायदि जानानै थांदोंबा बियो गावनिनो खैफोदखौ, गावहा ट्रिटमेन्ट गैखाला, आरो बेवहाय गोबां जेंना जाखासिगोन। दा बिनि उनावहाय न'खरनि बेलायावहाय नोंथाङा जायफोर गावनि थांदों, जाय गावनि न'खराव थांदों, बिथांनि न'खरावथ' ओरैबायदि खैफोद जाहैखासिगोन, गावना जानाय लोगो लोगो न'खरनि सुबुंफोरनाव बियो स्प्रेड जासिगोन, गोसारनायनि गेजेरजोंहाय गोबां जेंना जानो हागौ। दा बिनि थाखाय आरो बे गोसारनायनि उनावहायनो रायजो राजानि बा हादोरनि खैफोद जाफैसिगोन। जुदि बिथाङा थांनाय लोगो लोगो बिथांनि न'खरजों लोगोसे बिथांनि गामिनि, बिथांनि कमिउनिटिनि, बिथांनि हादोरनि बा जोंनि हादोरनि जागोन। दा बे बेलायावहाय जोङो आसामनि हिसाबै जोङो आसामाव बेबायदि जायाखै, बा बैफोर खारनायफोरनि गेजेराव आसामनि गैया, बेखौ जों बुंनो हाया। दा बिनि थाखायनो खौरांगिरिफोराबो बुंदों जे बाहाय जे जोंनि आसामनि मानसि गैयामोन बे नङा होनदों, थानोबो हागौ आरो बुंनो हाया होनदों। दा बिनि थाखायनो जोङो सांग्रांथि थानांगौ। फारसेथिंजाय नोंथांमोननि सिगाङाव बा जोङो नुगासिनो दङ जोंनि आसामनि बेलायावबो
आसामनि बेलायावबो बा भारतनि बेलायावनो गुबुन गुबुन रायजोफोरनि बेलायावबो सानफ्रोमबो जानाखि कभिड-19नि केसेस बिसोरो बारायलांगासिनो दं खमायनायाव मोनसेबो गैया। नाथाय बिनि गेजेरावहायनो जोंनि लकडाउन जेनाखि होनाय बे लकडाउन होनाया जोंना मोनसेनिफ्राय मोनसे स्टेप बाय स्टेप फैगासिनो दङ नाथाय अब्लाबो फैबाय थादोंमोनब्लाबो सिगांनि समाव जिबायदि स्ट्रिक्टमोन दा बेयो स्ट्रिक्ट जाफैयासै आरो बेबायदि सिगांनि बायदि जानाखि थासारिनि बन्द'मोन कमप्लिटलि बेबायदि सोलिबाय थानांगौआव जोंनि थाखाय गोब्राब जानानै फैबाय। नाथाय बेबायदि मुहुर्त समावबो आरो बेबायदि जायफोर बिथांमोनहा क्वारेन्टाइनाव थानो गोनांमोन दा क्वारेन्टाइनाव थानो बानानैनो जायफोरा बेबायदि खारखोमादों बेयो जोबोद गिदिर क्राइम, बेयो जोंनि थाखाय जोबोद गिदिर जेंना लाबोनो हागौ। दा बिनि थाखायनो जोङो सांग्रांथि जानांगोन। दा बिनि थाखायनो गोबाङानो साननो हागौमोन दासिम जेसेबांनाखि जोंनि आसामाव कभिड-19 मोननाय जादों बिथांमोना क्वारेन्टाइननि सिङाव मोनजोबखानायसो, जेबो सिन्था गैया। बिनि थाखायनो जोङो बाजार सहर थांनो हायो, दखान गला थांनो हायो, दावबायनो हायो, दावबायनायनिबो मोन्थाय होखाबाय, दावबायनो हानायनिबो चान्स होखाबाय होननानै जों थांब्ला बेयो जानाय नङा। दा बैबायदि खारखोमानाय सुबुंफोरनि बेलायावहाय जायफोरा जुदि बाहेरानिफ्राय फैनानै जायफोर सुबुंफोरा बेबायदि खारखोमानानै कभिड-19 थानाय देहायाव थानाय सुबुंफोरा बेबायदि खारखोमानानै बाजार सहराव फैयोब्ला जोङो बेनिफ्राय बारदेरबोनायनि गोरलैयैनो चान्स दङ। दा बिनि थाखायनो जों सांग्रांथि थानांगौआ जोंहासो। सोर खारखोमादों सोर खारखोमायाखै जों हमनो हाया, सोर बबेया माबायदि मोखांनि जों जेबो सिनायनो हाया। दा बिनि थाखायनो सांग्रांथिया जों साफ्रोमबो गावबा गावनियावसो। दा बे बेलायाव जोङो मा खालामनांगौ बिनि सोमोन्दै सरकारा गोबां गाइडलाइन होगासिनोखा, बेजोंनो जों खारबानो जाबाय। दा बाहाय लानाया जाहैबाय नोंथांमोननि सिगाङाव गोबां भिडिअ'आव बार बार बुंगासिनोखा मास्क गाननाय, मास्क गैयाबाबो जायखिजाया जि गावबा गावनि लानो हानाय जायो। बेनिफ्राय दुगैनाय, जि जोम सुनाय, न' सिङाव हाबनाय, दा बेनि सिगां मा मा खालामनांगौ बिनि सिगां गुबुन गुबुन भिडिअ खालामखांखाबाय, नोंथांमोना बेखौबो नायना लानो हानाय जागोन डिसक्रिपसननि गेजेरजों। दा ससियेल डिस्टेन्सिंआ बेनिनो बयनिख्रुइबो मास्टार। जोङो बाहेरायाव थांदों होननानै गारि घरा गैयाब्लाबो जों बास बा अट' बायदिसिना जों गाखोनायनि गेजेरजोंथ' जों थांनो नांखाथारा। खारनो हागौ, गोनांथारबाबो जोङो गावबा गावनि सिनायनाय ओनसोलनि बा गामिनि सुबुंफोरखौ लानानै जों थांनो हायो, बेसो। नाथाय पाब्लिक केरियार जायफोर बेफोराव जों थांनाया मोजां नंथारा, थांनाया गाज्रिथार। दा बेजोंनो लोगोसे नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनो लानाया जादों, बेयाव जों सेनिटाइजार बाहायनो हायो, सेनिटाइजार गैयाबाबो जों साबोन बायदिसिना बाहायनो हायो। नोंगौ गोबाङानो साननो हागौ बाहाय सेनिटाइजार बायनायनि गोबां जोंहा रां गैया मा गैया बायदिसिना बुंनो हागौ। नाथाय रां गैयैनि खोथाया बाहाय जोंनियाव बाहाय 90%आनो रज'आ। मानो होनबा गोबाङानो जोङो लोंनाय जानायावसो बाहायो, नाथाय 100-200नि जों सेनिटाइजार बायनानै गोनां समावल' बाहायनाया बियो गावनि जिउखौ रैखा खालामनाय। नाथाय जौ लोंनाय बा गुबुनफोरा बाहेरायाव नाङै समाव बाहायगारनायफोरा बियो गावखौ बासायनायनिफ्राय बेसेबांबा जानगाराव थाहैगोन। दा बिनि थाखायनो बुंनाय जादों। नाथायबा साफ्रोमबो बुंनो नाङा, गोबाङानो सेनिटाइजार बा गुबुन गुबुन बेबायदि बायनो हायैनि गोबांबो दङ। बिथांमोननि थाखाय साबोन एबा गाव न'आवनो बाहायबाय थाग्रा सार्फफोराबो बियो जोबोद मोजां। दा बिनि थाखायनो बेफोरखौ बाहायबाय थानायानो गोनांथि दंथारो। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोनहाबो जा हायो बेफोरबायदि खोथाफोरखौ नोंथांमोनहा आंनिफ्राय खोनासंनायल' नङा, नोंथांमोननियाव साबसिन दङ, नोंथांमोननि मेलेमाव साबसिन दङ गावबा गावनियावनो। दा बिनि थाखायनो नोंथांमोना साननानै लाब्लानो जाबाय। आरो जुदि नोंथांमोनहा खोनादोंबा बा नोंथांनि जानाखि साननायाव बेरखांफैदों, दा बेखौ नोंथांमोना गुबुनफोरनो फोरमायनानै होब्लानो जाबाय। बेबायदि जाहाथे सुबुंफोरा सांग्रांथि जानो हायो आरो मालायनि सांग्रांथियानो जाहाथे जोंनि सांग्रांथि, आंनि सांग्रांथि, नोंथांनि सांग्रांथि जानो हायो। बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।